इभेक्सन खालामनाय जाथाया गासिबो नंखाय मानोना बेयाव बिपिएफनि माखासे सोद्रोमाफ्रा बेखौ नंखाय फाव फान्दायगासिनो दं बियो एकदम नंखाय बेवहाय माने बिपिएफनि मानसिफ्रा माखासे फाव फान्दायगासिनो दङ आरो बिथांमोननि सायाव जोङो आयेननि बेबस्था लानो थाखाय खावलायदों आरो जाय बिथांमोना बेबायदि षड़यन्त्रमूलक खामानिफोरखौ मावदों बिथांमोना उनाव आयेननि फारसे बिथांमोना फिननाय होनो गोनां जागोन बे गोख्रों बाथ्राखौनो थांखिनानै बुंदों बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा लोगोसे बिपिएफनि मददगिरि ठिकादार बिक्रम दैमारी बिथांनि सायावबो गोख्रों बाथ्रा बुंदों बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा बिक्रम दैमारीया बिटिआरआव माबा मोनसे जौगानाय जाब्लाबो जेबो लाब गैया जौगायाब्लाबो बिक्रम दैमारी बायदि सुबुंनो जेबो लस गैया बिक्रम दैमारीया फोरमान होगोन बिफां गायनो नागिरदोंना बिफां दाननो नागिरदों बे दफानि सायाव आरो बे गोरोबथानि सायाव बिक्रम दैमारीया जेबो मिथिया बियो जानला मानला खोथा बुंना रायजो राजाफोरखौ थगायनो सानदों जोङो सोमावसारनायनिफ्राय फैनाय कमिटमेन्टजों फैनाय दा बेनिखायनो जों बेफोर बाथ्राफोरखौ मिथिगौ बिक्रम दैमारीया मायबा मोनबाबो बेहा जेबो लाब गैया मोनाबाबो जेबो लस गैया बिनि खामानियानो जाबाय हाग्रामाखौ प्लिस खालामनो थाखाय गावनि कन्ट्रेक्टरि बिजनेसखौ थिग खालामनो थाखाय रायजो राजाफोरनि सिगाङाव ओंखारना जानला मानला बाथ्रा बुंदों बेवहाय गासैबो बे जोंनि जिखिनि खामानि मावनाय बेवहाय बिक्रम दैमारी होननाय केरेक्टार गैया स' बे गोदान मोनसे केरेक्टार बर' हारिनि थाखाय बिथाङा गावखौनो प्रुफ खालामग्रोनांगोन जे बिथाङा दंफां गायनो नागिरदों ना जाम्फै जावनो नागिरदों बिनि उनावसो बिथांनि बाथ्राफोरखौ हारिया गनायगोन लोगोसे जानो गोनां लोकसभा बिसायख'थिखौ लानानैबो क'क्राझार आरो दरं अदालगुरि बियाबाव एनडिएनि बिजाथियानो 100% देरहागोना रोखा होननानै फोरमायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मख'जाथावदि थांनाय साननैसो सिगां चिरां जिल्लानि माखासे ओनसोलाव माखासे दुथांफ्रा आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय सरकारखौ मुं सोनो थाखाय इभेक्सन खालामनायनि थासारि एबा महर होनो नाजानायावबो गोख्रों बाथ्रा बुङो आरो थाबैनो जाय दुथांफ्रा रायजो राजाखौ नंखाय फाव फान्दायनानै इभेक्सन खालामनाय दिन्थिफ्लानो नागिरनाय बिसोरनि सायाव गोख्रों सन्दाननाया सोलिगासिनो दं होननानै फोरमायो बेनि गेजेरावनो बिपिएफनि ठिकादार बिक्रम दैमारी बिथांनि सायावबो गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों दानिया फैदो बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा बिपिएफनि माखासे सोद्रोमाफोरनि सायाव आरो बिक्रम दैमारी बिथांनि सायाव मा बाथ्रा बुङो आबुङै मिथिना लानि फै बियो एकदम नंखाय बेवहाय माने बिपिएफनि मानसिफ्रा माखासे फाव फान्दायगासिनो दङ आरो बिथांमोननि सायाव जोङो आयेननि बेबस्था लानो थाखाय खावलायदों आरो जाय बिथांमोना बेबायदि षड़यन्त्रमूलक खामानिफोरखौ मावदों बिथांमोना उनाव आयेननि फारसे बिथांमोना फिननाय होनो गोनां जागोन बे दफानि सायाव आरो बे गोरोबथानि सायाव बिक्रम दैमारीया जेबो मिथिया बियो जानला मानला खोथा बुंना रायजो राजाफोरखौ थगायनो सानदों जोङो सोमावसारनायनिफ्राय फैनाय कमिटमेन्टजों फैनाय दा बेनिखायनो जों बेफोर बाथ्राफोरखौ मिथिगौ बिक्रम दैमारीया मायबा मोनबाबो बेहा जेबो लाब गैया मोनाबाबो जेबो लस गैया बिनि खामानियानो जाबाय हाग्रामाखौ प्लिस खालामनो थाखाय गावनि कन्ट्रेक्टरि बिजनेसखौ थिग खालामनो थाखाय रायजो राजाफोरनि सिगाङाव ओंखारना जानला मानला बाथ्रा बुंदों बर' माहारियाव गोदो गोदायनिफ्रायनो माखासे आफादफ्रा हारिनि सोमावसारनायखौ दैदेनदों मोजां गाज्रिखौ बुंबोदों आरो दिनैसिम जोंनि सोमावसारनाय हारिनि दुखु खैफोद मोजां गाज्रि बेखौ माखासे आफादफ्रा बिबान लादों बेवहाय गासैबो बे जोंनि जिखिनि खामानि मावनाय बेवहाय बिक्रम दैमारी होननाय केरेक्टार गैया स' बे गोदान मोनसे केरेक्टार बर' हारिनि थाखाय बिथाङा गावखौनो प्रुफ खालामग्रोनांगोन जे बिथाङा दंफां गायनो नागिरदों ना जाम्फै जावनो नागिरदों बिनि उनावसो बिथांनि बाथ्राफोरखौ हारिया गनायगोन नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 69013417
656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।